तो हे गाइस भिडियोखौ जोबजासिम नाय तो दिनैनि भिडियोआ जोबोद धामाका जागोन आरो बे भिडियोखौ जास्ट ओरैनो फानि जास्ट ओरैनो कमेडि खालामगोन आरोना तो गासिबो भिडियोखौ लाइक शेयर कमेंट खालामबानो जाबाय आरो जुदि चैनेलाव गोदानै हाबफैदो चैनेलखौ सब्सक्राइब खालामबानो जाबाय आरोना अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो भिडियोआव बेनि डिस्क्लेमरखौ लागायनोसै ओइ क'क्राझारनि सेंग्राफोर आं नै ओंखाम संग्रायाव दं। ओंखाम संनायाव थाखोलाय मा जाखो ओंखाम संनोथ' रोङा ना नोङो ओंखाम संनो रोङो आंखौ लांफै मजा आया ओंखाम संनो रोङाथ' नोङो माने फुदुंनोसो रोंगौ सोरबाफोर माने गल' गथ' जाना दोङोबा बिनानाव लिंना लाफ्लाबानो जाबाय बेखौहाय मोनथिबायना माने लास्टावहाय हिनजाव खालामना लानो हागोन नायलाय बिदा गोदै लिंफ्लाना आदा आदा बुंफ्लाना हे भगवान ये क्या हो रहा है मेहरबानी करके मुझे समझाइए मेरी समझ में कुछ नहीं आ ना गुरनोथ' रोंखायालै जेखाइखौ लाफ्लानानै ओरैनो भिडिअ बानायफ्लादो आरोना न'आव बिसिनायाव थांफ्लाना बिमा बिफाखौ बरायना थाबोखागोना आं मोनसे क्लिप्स खोनादों माने न'आव बिसानियाव होनदों ना बिसानायाव होनदों हमनो हायाखै आरोना बिसनायावसो होनदों खोमा सानैसो लोगो मोनदो र' माने 1 जानुवारियाव माने पार्टि जानो लांनांगौ बिसोरखौ नोंसोरखौ बुंदांनाय बाजी बदल लिया साला ज'नो पार्टि जानो मोजां जागोनलै माने 1 जानुवारियाव मोनथिबायना बेफोरबायदि लोगोनि जोबोद गोनांथि आरोना पार्टि जानो जोबोद मोजां जागोन नुवाखै माबायदि खालामदों मेरे पास कोई और रास्ता है मेरे पास तो कोई रास्ता नहीं है लेकिन माने थालिर बिलाइखौ जानोल'सो बाकी आरोना तो माने बे भिडियोखौ जास्ट फानि जास्ट ओरैनो कमेडि खालामबाय आरोना तो गासिबो भिडियोखौ लाइक शेयर कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदो चेनेलखौ सब्सक्राइब खालामबानो जाबाय आरोना अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो तो दिनैनि रस भिडियो बेखिनिसै तो गासिबो शेयर खालामना होबानो जाबाय लोगोफोरनो बिदिब्ला नेक्स्ट रस भिडियो लोगो मोनसिगोन बाय बाय